खुलुमबाय आंनि फंबाय आंनि आदा बाजै आरो आंनि बिनानाव आरो आब' आदै मादै गासिबनिसिमबो खुलुमबाय दिनै 11,000 साबस्क्राइबारनि बारबाय स' बिनि थाखाय गोबां गोसो आंनि जिउ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो जासिहरबाय मानो होनोबा 11,000 सुबुङा आंनि जाय बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ बुजिनानै बिथांमोनहा आंनि गोसोखौ गोजोन होबाय जाय बिथांमोना आंनि बाथ्राखौ बुजिदों जाय बिथांमोना आंनि बाथ्रा बुंनायखौ मोजां मोनो बिथांमोना गोसो गोरबोयै आंनि लोगो बिथांमोना बिनिखायनो साबस्क्राइब खालामदों स' बैसोर बिथांमोननि थाखाय आङो बिराद गोसो गोरबोजों बे बिखाखौ बोखावबाबो हानाय नङा बोखावबाथ' थैगोनसो नङा होमबा स' आंनि बुंनायनि मिनिङा बेबायदि थांदों स' बिनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय बाट आं इसिबां गोसो गोजोनाखै इसिबां फुराय गोसो गोजोननाय जायाखै मानो होनबा जोंनि बर'नि गेजेराव 15 लाखनिबो बारा सुबुं अनजिमा दङ 15 लाखनिबो बारा सुबुं अनजिमा दं स' 15 लाखनि गेजेराव 11,000 0सो होनजायो 0% 0.1%ल' होननानै बुंजायो स' बैसोर बिथांमोना साबस्क्राइब खालामगोन बेखौ आं आसा खालामो आरो बिथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो आसा खालामो बिथांमोननि इन्सपायार आरो नोंथांमोननि इन्सपायार लानानै आङो फैबाय थागोन माखासे गोबां गनायजाथाव भिडिअ लानानै आरो जाय जोंनि हारिनि गेजेराव गोबां इम्परटेन्ट आरो बिराद गोनांथार बुंनो थाखाय स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनो आरो नोंथांमोनखौ मोजां मोननायजों लोगोसे नायदोंब्ला नोंथांमोना कमेन्टबो होलाङो जाहाथे आं बेखौ आसा खालामो मोनसे बाथ्रा आं मोनसे बुस्थु लाबोदों आंनि थाखाय निजेनि थाखायनो बेखौ आङो नोंथांमोना माबायदि नुयो गाज्रि मोननाङा माबायदि नुयो आं बेखौ देखायनो सानदों स' माबायदि नुदों लोगोफोर मोजां नुदोंबा खोन्थाना हो एसे लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो सरि गाइस आं बिदिनो माने जास्ट नोंथांमोनजों सोरजोंथ' शेयार खालामबावनो नङा होमबा आं हारसिं मानसि आंनि सोमोन्दै नोंथांमोननो आङो बैसागो समावनो खोन्थागोन आं सोर आंनि फुरा डिटेल्स सोरबा मानसिफ्रा गोबां सोंगासिनो दङ बहा थायो मा खालामो माबायदि आसलथे आंनि बेकग्राउन्डखौ मिथियालाबानो आंनि बुंनाय रावखौ नोजोर होनांगौसो स' इट्स अके आं आंनि सोमोन्दै खोन्थाजोबगोन बैसागो दानावनो बाट आं हारसिङै बे जाय जायगायाव थायो बे जायगायाव बर'फोर बारा गैया स' बिनि थाखायनो बर'फ्रा थादोंबाबो माखासे बर'फोरखौ लेंबाबो बिथांमोना इन्ट्रेस्ट गैया बैफोरनि थाखाय आं एसे माखासे दुखु मोनो आरो बिनि थाखायनो आं हारसिङै मा देखायनो सानबाय आङो अब्लाबो आङो आंनि बर'नि हारिनि ड्रेस गामसा आर'नाइ बैखिनिखौ गाननानै आं नोंथांमोननि सिगाङाव फैगोन आरो बेखौ आङो गाननानै आं नोंथांमोननो आंनि सोमोन्दै खोन्थागोन स' गाइस so thank you guys for 11,000 but आं बेखौबो बुङो कि आङो गोजोनाखै फुरा गोजोनजोबाखै मानो होनबा जोंनि बर'नि गेजेराव 15 लाख दङ आं बेखौ बुंखांखाबाय नालाय स' आरो माखासे बाथ्राफोरखौ रिपिट खालामफिनबा खायसे मानसिफ्राबो गाज्रि मोनो स' गोजोननाय थाबाय दिनैनि थाखाय and congratulations to आब' रिया ब्रह्म जाय मैया थांनाय 3टा बाजि बा 4टा बाजिनि गेजेराव बिथाङा 1 लाख साबस्क्राइबार जाबाय स' बिथाङा big congratulations to her RB Film Production from me and from BM SWDWB channel so thank you आरो जोंनि 11,000 साबस्क्राइबार सुबुंफोरनिफ्रायबो आब' रिया ब्रह्मनिसिम congratulations आं बेखौ जानानै बुङो सोरबा आफादानो जा सोरबा पलिटिकेल पार्टियानो जा आं रावनिबो एगेन्स्ट नङा आं रावनिबो बेयाव सापर्टार नङा आं इउपिपिएलनिबो सापर्टार नङा आरो आं इउपिपिएलनिबो एगेन्स्ट नङा आरो बिपिएफनि सापर्टार नङा आरो बिपिएफनि एगेन्स्ट नङा मोनफ्रोमबो आफादानो मोजां बाट बेयाव दैदेनगिरि आरो बुंगिरि सुबुंफोरनि मेलेमाल' एसे थौले आरो गाज्रि जायो माखासे गेजेराव बिनिखायनो माखासे आफाद बा माखासे पलिटिकेल पार्टियानो जा माखासे आफादानो जा बैसोरखौ गाज्रि माने मोनहैयो रायजो राजाफोरजों सासे सुबुंनि थाखाय माखासे पार्टियानो गाज्रि जानो गोनां जायो माखासे आफादानो गाज्रि जानो गोनां जायो स' बिनि सायाव जोंहा सांग्रां लानांगोन आरो बिथांमोनखौ आङो बुंनो सानो कि बेफोरबायदि जाहाथे मावनो नाङा बे हाराय गैयै सालाया गोबां बुंनो हानाय मोन्थाय दङ बाट बेयाव सानै हयै बाथ्राफोरखौ रायलायनांगौ स' गाइस नोंथांमोना अराय सम बैफोरबायदि सुबुंनि गेजेराव बुंनो हानायनि थाखाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय थागोन बेखौ आं आसा खालामो स' थेंक इउ गाइस नोंथांमोननि बेफोरबायदि लाभनि थाखाय नोंथांमोननि बेफोरबायदि सापर्टनि थाखाय स' थेंक इउ गाइस बाय